सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जि खुंगा 51थि बोसोरसेलाय जि जुथुमा बेयो फैगोन जानुवारिनि 27, 28 आरो 29आव थि खालामनाय जादों आरो बेखौनो लानानै दिनै खरामारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाबाव आरो जि सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दानानै होनाय जि बानजाय आफाद आरो लोगोसे खरामारि बे हालामनि रायजो राजा बिथांमोनखौ लानानै दिनै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जि पेन्डेलनि जि गिबि खुथा लाइखुथा बेखौ दिनै गायसननाय जाबाय आरो बै सानखालि जि 29आव जि अपेन सेसन बा गेवलां मेल जिहेतु दङ हिसाबै बेहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथां सारा बाहागो लागोन हिसाबै आरो माहारिखौ गेरेमसा हारि हिसाबै जुदि बुहुम फोथांना लाखिनांगोनब्ला जोंनि बर' रायजो राजा बिथांमोना बेयाव बाहागो लागोन आरो माखासे मेसेजफोरखौ बेहाय होगोन आरो लोगोसे सनितपुर जिल्ला हिसाबै जोंहा गोबां जेंना दासिमबो दङ ना जोंनि हा हुनि जेंना दिनैबो जोबाखै सनितपुर जिल्लायाव गोबां फरायसालिफोरा भेन्सार दङ दा बर' माहारिया जुदि जौगानांगोनब्ला सोलोंथाइया जोङो गोजौ लानो हानांगोन जितु फरायसालियानो जोंनो नांगौ बायदि फोरोंगिरिफोर बेहाय गैयाब्ला दासिमबो गुदि फरायसालिफोराव गेजेर फरायसालिफोराव जिर' टिचार जोंनि गेजेराव जों नुनो मोनो आरो गले गले बेफोरखौ लानानै गभर्नमेन्टजों गले गले जों सावरायनाय जायो बैफोर बाथ्राफोरखौ जोङो गेवलां मेलनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरिया बुंथिलांगोन आरो बिनि सिगाङैनो 28नि जि डेलिगेट्स हाउसफ्राव जोङो थान्दै मेलाव जोङो जिल्ला हिसाबैनो जों माखासे सावरायगोन आरो लोगोसे जोङो सावरायनायनि गेजेरजों बेखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि थान्दै मेल जोङो बेहाय हरनो हानाय बायदि जोङो माखासे बेहाय थांखि लागोन आरो बे थांखिफोरनि गेजेरजों जाहाथे सनितपुर जिल्लायाबो गुबुन गुबुन जिल्लाफोरबायदि उन गोलैसोना थायाथों डेभेलपनि सायाव डेभेलप जानांगौनि सायाव हा हुफोरा थाबैनो मोननांगौनि सायाव फरायसालिफोरा थाबैनो सरकारि जानांगौनि सायाव आरो जि थांनाय 2020-27 जानुवारि जि बिटिआर एकर्ड जालांबाय बेहाय माखासे दफाफोर दङ सनितपुर जिल्ला हिसाबै नोङो एक्सटेनसन पार्टनि जि गामि सुसननायनि जि बाथ्रा जोंनि गेजेराव जागासिनो दङ आरो बेखौनो लानानै जि 2023-26 जानुवारियाव आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा 60टा गामि जि फोसावनाय आरो बेनिनो 41टा गामियाल' गभर्नर नटिफाइड जाबाय नभेम्बर दाननि 2 अक्ट'आव जिहेतु गभर्नर नटिफाइड जाबाय आरो माखासे 19टा गामि बेहाय थालांबाय बेखौ माला फोसावगोन बेबायदि गोबां रोखोमनि सोंलु सनितपुर जिल्ला रायजो राजानि गेजेराव जिहेतु दङ हिसाबै जों बेफोर बाथ्राफोरखौ लानानै जोंनि जि थान्दै बिथांमोनखौ लाफानानै जोङो थान्दै 28नि जि मोनाबिलि समाव जों बेफोरखौ सावरायगोन आरो गेवलां मेलाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरिया माखासे बाथ्राफोरखौ रायजो राजानि गेजेराव फोरमायथिलांगोन आङो खावलायगोन गासैबो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय दखरानि बिबानगिरिफोरजों लोगोसे रायजो राजा बिथांमोनखौ आं खावलायगोन जाहाथे 29 जानुवारियाव गासैबो बर' रायजो राजा बिथांमोना लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैगोन आङो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय रायजो राजा बिथांमोनखौ आङो खावलायहरनाय जादों आरो लोगोसे बे हा हुनि सोमोन्दै नोङो सनितपुर जिल्ला हिसाबै आं दा बयसो बुंलांनाय बायदि बे हा हुनि खामानि हिसाबै बा हा हुनि जेंना हिसाबै सनितपुर जिल्लायावनो आसामनि भितराव सनितपुर जिल्लायावनो बयनिख्रुइ बांसिन होननानै बुंब्लाबो खम जानाय नङा आं बेखौ आंनि नोजोराव जिहेतु जोंनि सनितपुर जिल्ला हिसाबै बेवहाय 19,000निबो बांसिन माने न'खरफ्रा हा हु मोनाखै दा दिनै बेखौ लानानै थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि जि बिटिआर एकर्ड जालांबाय बेवहाय मोनसे दफा लाना फैदों 5.3 मोनसे दफा दङ बे दफानि गेजेरजों दा सनितपुर जिल्लायाव हा हुनि खामानिफ्रा एसे सोलिगासिनो दङ बेयाव फार्स्ट पेज हिसाबै थांनाय 2022 मायथाइनि नभेम्बर 5 अक्ट'आव 1301नो होनाय जाबाय माने 1301 जननो होनाय जाबाय सेकेन्ड पेज हिसाबै 633 हिसाबै होनाय जाबाय दा थार्ड पेजनि थाखाय मा होनो थार्ड पेजनि थाखाय गोबां जायगाफोराव हा हु जि सार्भे जानाय बा जिपिएस लानाय फरेस्टनि जिपिएस लानाय बेयो सोलिगासिनो दङ दा थांनाय समफोराव माखासे समस्ति हिसाबै एसे टेकनिकेलि असुबिदा जानायखौ जोङो जादोंमोन जिहेतु जोंनि गेजेराव बेबायदि मोगा मोगि जों जानो गोनां जादोंमोन आरो दिनै डिलिमिटेसन जानायनि उनाव नैबे जि सारिदुवार सार्केलनि आन्दाराव थानाय माखासे ओनसोलफोरा डिलिमिटेसन माखासे ढेकियाजुलि समस्तियाव हाबबाय हिसाबै माखासे राङापारा समस्तियाव हाबबाय हिसाबै नैबे लेभेलाव दायो जायफ्रा ढेकियाजुलि समस्तियाव गोदानै हाबसनदों आरो जायफ्रा गोदानै राङापारा समस्तियाव हाबसनदों बे ओनसोलफोराव दायो हा हुनि सेनाया जागासिनो दङ आरो जोङो आसा खालामदों आसाम गभर्नमेन्टनि सायाव आसा खालामदों जे थाबैनो नैबे जि दा हानि जि सार्भे जाबाय थादों बेखौबो रायजो राजानि गेजेराव थार्ड पेज हिसाबै होगोन होननानै जों आसा खालामदों आरो जोङो मिजिंथियो जे बेवहाय जिखिनि मोननो गोनां दङ गासैबो रायजो राजाया बेखौ मोननांगौ टेकनिकेलि जेरै जि असुबिदानि जि बाथ्रा जोंनि गेजेराव जाबाय थायो जाहाथे टेकनिकेलि बाथ्राखौ दोनथ'नानै गासैबो
बर' रायजो राजा बिथांमोना न'खरफ्रोमबो हा हुखौ मोननांगौ होनना सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बेनि थाखाय नांगासिनो दङ आरो जोंखौ एडमिनिस्ट्रेटिभ लेभेलाव जों सावरायगासिनो आरो दुलाराय बर' फरायसा आफादाबो बेनि थाखाय खामानि मावगासिनो दङ जिहेतु दा सोलिबाय थानाय गुण'त्सव बेयाव इंराजिजोंसो माखासे सोंनाय फिननाय खुब दुखुनांथाव बाथ्रा दिनै सनितपुर जिल्ला हिसाबै सेकेन्ड फेज गुण'त्सव जोंनि गेजेराव सोलिगासिनो दङ मैया बावैसो आङो मोनसे एमइ स्कुल क्लास 6 नि जि मेथ्स आरो साइन्स जि साबजेक्टखौ लानानै बेखौ दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा आसाम गभर्नमेन्टजोंबो सावरायनाय जादों आरो बेखौ लानानै जोङो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन रोखोमनि हाबाफारि खुद्रिनाय हाबाफारिबो जों लादों आरो बेखौनो लानानै थांनाय आगस्ट दाननि जि 29 अक्ट' 2023नि बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद जोंनि टीमा बेहा बाहागो लानानै आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि प्रेजेन्टआव आरो आसामनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनेश पेगु बिथांनि प्रेजेन्टआव जिहेतु सावरायनाय जादोंमोन आरो जि लेखायाबो क्लास 6 नि जि लेखायाबो मेथ्स आरो साइन्सआ इंराजि रावाव फैनाय बेखौ लानानै सावरायनाय जादोंमोन आरो एग्जामफोराव जि कुइसन पेपारा इंलिसाव फैनाय बेखौ लानानै बिसोर सावरायनाय जादों हिसाबै आरो नैबे जि गुण'त्सव जि सेकेन्ड फेजआव सनितपुराव सोलिगासिनो दङ जोङो मैयाबो नुनो मोन्दों थाखो 2नि जि मेथ्स आरो साइन्स साबजेक्टआ इंराजियैनो फैदों बेयो खुब दुखुनांथाव आसाम गभर्नमेन्टजों गले गले सावरायनायनि उनावबो बिथांमोना कमेन्ट होसेयावबो बबे मोनसे एंगेलजों बबे मोनसे नोजोर लानानै बिथांमोना बेबायदि गले गले माने मोनसे रावखौ जाय रावा दिनै 8 सिड्युलाव गोलैबाय 8 सिड्युलाव गोलैनाय मोनसे रावखौ बेबायदि गले गले बिथांमोना सावरायनायनि उनावबो मोनसे नेगेटिभ लेभेलनि जि साननाय हनायखौ गावसोरो दिन्थिबाय थादों बेयो खुब मोजां जायाखै आङो बेनिखायनो खावलायगोन सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि जानायजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथि जानानै खावलायगोन जाहाथे बिथांमोना जि रोखोमनि कमेन्ट होनाय बे रोखोमनि जायोब्ला मोजांमोन आरो जाय फरायसा फरायसुलि बिथांमोना गुण'त्सवआव दिनै क्लास 6 नि मेथ्स आरो साइन्सजों लोगोसे होनो मोनाखै जाहाथे बिथांमोना होनो मोननायनि थाखाय बिहित बेबस्था लानो थाखाय आङो आसाम गभर्नमेन्टखौ फिन खेबसे खावलायगोन रादाबक आमी वेलकाम जनाइছোঁ আজিৰ দিনটোত আমি ঘোঁৰামাৰী আঞ্চলিকৰ এপছুৰ হৈ পেলাই মাত মাতাৰ কাৰণে অকণমান সুযোগ পাইছোঁ এইবাৰ বাৰ্ষিক অধিৱেশনখন যিহেতুকে ঘোঁৰামাৰী আঞ্চলিক এপছুৰ অধীনতে হ'ব 51তম বাৰ্ষিক অধিৱেশনখন ইয়াতে অনুষ্ঠিত হোৱাত আমি ডিষ্ট্ৰিক্টক কাৰ্যসূচীখন চলাই নিয়াত আমি ওয়েলকাম জনাইছোঁ আৰু আজিৰ এই প্ৰেক্ষাখনত ঘোঁৰামাৰী আঞ্চলিকৰ ওয়েলকাম জনাইছোঁ আৰু লগতে আগন্তুক 27, 28, 29 তাৰিখৰ যি কাৰ্যসূচী সকলোমে চলাই যাব বুলি আমি আশা কৰি মোৰ বক্তব্য সামৰণি মাৰিছোঁ ৰাজহুৱাভাৱে আমাৰ সহায় সহযোগ থাকিব সেইটো আঞ্চলিকৰ দায়িত্বত আছে আৰু লগতে RC কমিটিও আছে একেখন মঞ্চতে সকলোৱে সহযোগ কৰিব শোণিতপুৰ জিলা আমিও সহযোগ কৰি আছোঁ তেওঁলোকক আৰু এইটো যেহেতুকে যুটীয়া সহযোগৰ উদ্যোগতে 51তম কনভেনশ্যনখন ইয়াতে স্থাপিত হৈছে আৰু তেওঁলোকক আমি সমানে সহযোগ কৰি থাকিম